जों थांसै बा vlogआ बिमाफोरा नेगासिनो जोंना गारि फैबाय होनो जोंनिया थांदों बाय बाय थांदे मानसि गिदिर नङा आइदि माबा दरजारो दे दे बाय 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 अ दे बाय बाय ओइनो सासे बैजा बाय बाय जों थांजोब्बाय सम अ बेदर ब्रो दानिया जों माइबा बायनो थांगासिनो मयना फुख्रि मन्दिराव सबबो फार्स्ट जों इयाव थांग्रोगोन इनि उनाव जों दारागाव जोंहा संखाना लाबोदोलै टेनसन गैया थौदो थौदो दानिया जों फार्स्ट मयना फुख्रि मन्दिर फार्स्ट टाइम इनि उनाव दारागाव Slow, slow. Dede, fayda. Hari fay. Dia kasih aku dong, Cia. Cia. Para nilai masih bisa kita lihat first time ya ini namun mundira gede फायखौ नायाखै मोनगासिनो मोनबायानो सब मिल गया मैना पुखरी का टेम्पल वो देखो बैन फर्स्ट ini मंदिरा वो मेरे को भी एक बार चलो Om San ini मंदिर ना ada yang sendiri फ्रेंड्स ये देखो मैंने Kotanya? Bukan ya, kayak. Oh, ini siapa dong? Anh đúng không chụp
Aku सब एवनो जोब्बाय आरो खिजाबो बाथौ मन्दिर दं बाथौ मन्दिर सबबो फट' खिनांगौमोन न' जों फैजोब्बाय बा Bisa sih ya, itu mah banget. Kita sana nih, mungkin. Ada nanti, zaman dulu saya tuh mau. Oh, bawa sana. Bawa barang kayak mana? Bawa dulu saya tuh terbetin apa ya? Bawa naik ke dia. Nggak tahu dong, sungkai. Dapat tanggal? Nggak ada aku sih. Ini mau dong. Baru nih lah dong. Sibuk dong. Sampai ini baki dong. Lalu saya ada bonus nih dong. Sana dong, beda sana. गावसोरनो इजोर भाबियाखैमोन ओमफ्राय आथायाव माहाय आरो होनानै ब्लक जादों लामाया So दा जों मोनफैफिनबाय गारियालागि मोनफैजोब्बाय नै सिंखैजा जों लांनो फैदो जों सबबो थांसै दा लेडिखौ बाय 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 न' नङा दारागाव थांसै दारागाव ओइ दारागाव मोनफैबाय जों फैसा लानानै एसे पार्किं दै खोबबायना जंगल जादों खोमा ini hotel apa दासो हटेल जों मोनफैबाय दैयाव ओइ दङ हाबबाय foto aja itu kan apa dan jangan nakit sindannya जाने तो चलो हम लोग कुछ खाते हैं ये देखो इधर आता है ये ओइ खिनि अन्थाइ दंसिनलै
나기로 네 감사가는 분이시나마? 감사 감사가 살라. 네 자주래 자주 어디야 그러면? 됐어? Quella vedo da hàng đây nhưng nó hàng sư đồng hàng sư. 됐어 그래 자. 그래. 어디야? 꼴락강 성도만 꼴락강. 등이 항수. 당신이요? 주세요. Dubai 된다. 기다려서 들러 당신은 등인나이 내야 되시나 Corona तो बरेगा सिंदे उनका खाना हो गया जहां दुबई जों दा दुबई मोजां दे बडियान दिखसा बाहर खोनदा जाबजा दैयाव तो भाई आखाइ हमलायनो खिथिं 비디오 작하죠? 머리 안 돼. 만민이 주고. 내가 집 아이스크림잖아. 이제 한번 가자. 마우지 파크. 마우지 파크 팔아야 된다. 마우지 겐들. 나? 마우지 파크. 마우지 파크. Muốn vào đây đứa? Cái lèo đi về nữa. No! No!
Wow. Enjoy. Wow. Wow, hey, nayaw जों थांगासिनो उनथिनो दानिया. आरामनांदो दिनै मोनथाम जों थांबाय फार्स्ट फुख्रि मैना फुख्रि दा मावजि पार्क आरो दहाय जों जाबाय माबायाव जि मोजां खालि रिल्स बनायबाय दं ओइयालागै थांसै नायनोबो दंलायलै आरो नै ओइ नावबो सलायगोन मासे दा गैया हा मा सुइस बेजों थांजायो ओइखै थांगोन आं गिबाय दे इखिनियाव गासैबो माबानि दे भिडिअ खालामनो थांनाय एसे गिनो थादो जों थांबाय निजों दे दिनैनि जोंनियाव फैबाय दे Sunday. फैबा पुरा रेस्ट खालामनो हागोन आरो इयाव ना सुइसखौ होबाय हागौमोन मानसिया सेकेन्डखौ बिदि थांना आरो जेरै मेरै गोथौ ताला मारिनाय दं बु थांना नोङो फट' उनथि दे ayo थांसै आरो जों थांसै सबबो खनसे थेवबो मिथिनांगोन सोंनांगोन थांसै ना मुसुमिदा बोरै नांखै मोजां दे थांसै